लोगोफोरा हानाव लिरदों दिनैहाय अखा हाबाय थानाय न'आ एसे गाज्रि जाबाय बारा फास्लाफुनानै दिनै सान्दुं बिराद देरबाय आं लोगोफोर ओंखाम ओंख्रि संखांनानै अखा हाबाय थाबाथाय न' बाङानो गाज्रि जाथारो। जोंहा लकेल दाउ जानोसैलाय दिनैबो नै गुमिया दाउ गोदागासिनो आरो गोदाखांबाय। लकेल दाउजों आलु जानोसै लोगोफोर नै गोदाखांबाय आरो गुमिया नै दाउ गोदाखांबाय लोगोफोर बिदिबा आं नोंथांमोननो संनायखौ एसे दिन्थिनोसैलाय दिनैनि भिडिअ'आवबो। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननो ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांनोसै आरो नोंथांमोनहा बायाबा एसे नायनानै होलांदोलाय। आङो दिनैहाय लकेल दाउजों आलु संगोन आरो ओमफ्राय दिंखिया भाजा। नोंथांमोनखौ नै ओंखाम संग्रानिफ्रायनो बरायहरनाय जाबाय आरो लोगोफोर नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनैसो सोरबा गोदान नायसनोबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामदो। नै आङो दा संनोसै आलु दाउ लोगोफोर दिंखिया भाजा नै अखाबो हादोंमोन आरो दा संनोसै आरो लोगोफोर नायलांबाय थादो। नै संनोसै लोगोफोर आंहा रेडि खालामबाय नै आलु दाउ ओमफ्राय नै दिंखिया भाजा लोगोफोर दिनैनि ओंख्रिया नै लकेल दाउ आरो न'नि आलुजों संनोसै बरिया टेस्टि संनानै जानोसै लोगोफोर आङो आलु दाउखौ संसै आरो नै आंना थावा दुंबाय। जाबाय लोगोफोर आं दा दाउ होसननोसै। आलु लोगोफोर दाउ एवखांग्रा लाग्रोबाय। आंहा नै दाउ एवथुमनाय जाबाय आङो आलुजों जमा एवथुमनोसै। लोगोफोर नै आङो आलुजों दाउजोंखौ मोजां एवबाय आरो मस्ला होनानै ओमफ्राय आङो दा नै दै होनोसै। नै दै गुदुंखौसो होगारनांगौ। दै होबाय लोगोफोर आलुजों दाउआव दै होनानै लाबाय लोगोफोर दिंखिया एवनोसै एबार दोनसै बेखौ ओमफ्राय दिंखिया भाजा एवनोसै। आलुजों दाउजोंआव दै होनानै दोनबाय आङो बेहा मोनबाय थाथोंसै। लोगोफोर आङो आलु दाउखौ दै होनानै दोनबाय आरो एबार नै दिंखिया भाजि एवनोसै। साराय जानबाय आरो दिंखिया एवनो थाखाय दिंखिया एवनो थाव होबाय आं बेयाव। दिंखिया भाजा लोगोफोर दिंखिया जायो एसे अरथों दसे थादों लोगोफोर दिंखिया भाजि एवबाय अरदाबाव ओंख्रि संगासिनो आङो नै रुइखोना दा नायनोसै आङो आलुखौ गोदौगासिनो आङो आलु ओंख्रिया लोगोफोर रुइथ'वाखै खोमा दिंखिया भाजा रुबाय आं लोगोफोर आलु ओंख्रिखौ नायनोसै आङो आलुआ रुइबाय आंना लोगोफोर एसे थुग्लिस्रोनोसै आरो एसे थेब थेब बानायनोसै आलुखौ दै एसे
स्रो स्रो होनोसै आलुजों दाउ। गुफुर होआंबाय लोगोफोर आङो दा सामब्राम गुफुर देना होनोसै मस्ला मस्लि होफिनसै आङो सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै जिरा पाउडारखौ एसे होनोसै लोगोफोर मस्ला मस्लि होजोबबाय आङो दसे खोबहाबनानै दोनसै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय आलु दाउ टेस्टि जाथारबाय आंना दाउ लकेला मोनबायनो खांसै लोगोफोर बरिया टेस्टि जाबाय खांसै लोगोफोर आंना दिंखिया भाजा मोनबाय गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर गासिबो मोनजोब्बाय आरो आलुजों दाउआबो नै दिंखियायाबो जानोसै जोंहा लोगोफोर नै आब'आ ओंखामखौ खुरनानै लाबाय आरो मोननाय लोगो लोगो नै बरिया टेस्टि नुखाथारबाय जानो लुगैनाया खुदै गलायबाय आरो लोगोफोर आंहा आलु दाउ दिंखिया भाजि नै फानलु सिब्रु आरो फानलु बरफि बेखौ जानो लुगैनानै एसे हानानै लाबाय आङो जोबोद गोसा जायो नालाय फानलु बरफिया नै लोगोफोर आङो दा जानोसै नै ओरैथिंजाय गुमै जादों आरो बेदरखौ जानायग्रोथारनोसै आङो ओरैबायदि गोथाव मोदोमथारबाय लकेल दाउजों लकेल आलुजों जोबोद मोदोमोना लोगोफोर न'नि नालाय आलुआबो दा जाबाय टेस्टि आरो लोगोफोर नै आङो दा जाबाय थानोसै आरो नै लोगोफोर आंहा न' लिरदों दिनैहाय अखा हाबाय थानाय न'आ एसे गाज्रि जाबाय बारा अखा सारसननानै दिनै सान्दुं दुंनायजों न'खौ फ्राद लिरबाय आं लोगोफोर ओंखाम ओंख्रि संखांनानै अखा हाबाय थाबाथाय न' बाङानो गाज्रि जाथारो एसे साफा जाथोंसै सान्दुं दुंनायावनो फ्राद जाथोंसै इसिं अखं साफा लिरबाय खम गोबावसै अखा हानायाबो न' लिरगासिनो लोगोफोर सनाफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय